काश्मीर आइआइटिआव सासे एसिस्टेन्ट प्रफेसार कलेज बि बसुमतारी बर' मिडियामाव फरायनानै फरायनो थांना पस्ट डक्टरेट खालामना फैबावदों आरो दाख्लैबावै धेमाजियाव सासे जोंनि पेरेन्टस कमल कुमार ब्रह्म बान्थायाव सेकेन्ड पजिसन मोनदोंमोन ज्योति मुसाहारि जिएमसि गुवाहाटी मेडिकेल कलेजाव एमबिबिएस फरायगासिनो दं जायबा जाहाथे खोनासङो ओंखायनो फरायसाफोरखौ खावलायगोन जों गावनो जों गोसो होनानै लेखा फरायनांगोन आरो जों कनसेन्ट्रेट होनानै जों फरायनांगोन कनफिडेन्स फोथायनाय जोंनाव थानांगोन नङाबा जों जानाय नङा बेखायनो जों गावनो गोसो जानानै जों लेखाखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बाजेट जोंहा मोननैसो बान्था होनखालांदों हारिमु आफादनिफ्राय खैलाजुलि आरो हुग्राजुलि उथ्रिसारनो बे हानाय मोननै आफादनि बुंगिरिफोरखौ बुंनानै हारिमु नेहाथारि सुनिल कुमार बर' बिथांमोननो गोजोननाय मोनदों आसा खालामदों बे जाय बिथांमोना बरायजाबाय बिथांमोना आरोबाव उननि क्लासाव बिथांमोना आरो मोनबावनो हायो बेजों लोगोसे बेयाव बाहागो लानाय फरायसुला फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हायो जोंहा आंनिफ्राय बेखौ आं खावलायो जिहेतु मेट्रिक आनजाद आरो आनजादा फैगासिनो मेट्रिक आनजाद होगिरि फरायसाफोरनि थाखाय आं फार्स्टआव साबायखर बावो बिथांमोना जाहाथे मोजाङै मोजां आनजादखौ होनो हायो दा बेखायनो बिथांमोनखौ जाखिनि साननैसो सम दंबावो बारा गैला अब्लाबो बे समखौ बिथांमोना एसेबो लस खालामालासे खहा खालामालासे फरायो बेजों लोगोसे दिथागिरि बिथांमोनखौबो बेखौ बे साननैसोखौ आरोबाव नोजोर होनो थाखाय खावलायगोन गामिनि दैदेनगिरिफोरखौबो आं खावलायगोन गोबां ससियेल मिडियाफ्राव गोसारदों बे माने आनजादा खाथियाव दं बक्स दामखावना होनाय बा बिदि गोबां बिदि दिनै जादों दा बेफोरखौ जाहाथे एसे मेनटेन खालामो गामिनि मानसिफ्रा दैदेनगिरिफ्रा बे गामियाव माबा मोनसे हाबाफारि जादोंबाबो एसे जाहाथे बै फरायसाफ्रा जाहाथे जेबो उसुबिदा मोना बा डिस्टार्ब मोना जाहाथे नैबे जायो आं बेखौ खावलायो दिथागिरि बिथांमोनखौ बेखौनो खावलायगोन फरायसाफोरखौ नोजोर लाखिनो थाखाय आं दिनै हाबाफारियावबो बेखौनो बुंदों जों लेखा फरायहोनानैल' जाया जों फरायसाफोरखौ आखल जों गियानखौबो जोङो दानांगौ मानोना गियाना मोजां नङाबा लेखा गोरों जाबाबो सानसे समाव बियो हाखराव गोग्लैनो बारा गोबाव सम नाङा बेखायनो जाहाथे मोजां आखलखौ मोजां बानायो समाजनि साननाय बा हारिनि साननायखौबो जों उन्दैनिफ्रायनो एसे एनै मोनसे माहारि बाद बेखौबो जाहाथे जों लांफायो बेखौ दुलाराय बर' फरायसाफोर जों जेब्लाबो खावलायो